खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बेहेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि हारिमुआरि मावबादा लानाय हाबाफारिया दिनै थुंगेबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेहेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा 30 साननि थाखाय बर'नि दोरोङारि खाम सिफुं जथा सेरजा आरो मोसानाय हारिमुआरि मावबादा हाबाफारि लादोंमोन। बे 30 साननि हारिमुआरि मावबादा लानाय हाबाफारियाव बेहेरगाव ओनसोलनि फरायसुलि फरायसुला बिथांमोना बाहागो लानानै बर'नि दामनाय मोसानायफोरखौ मोजाङैनो सोलोंना लायो। बर' हारिनि थाखाय हारिमुआनि मोनसे सिनस्रि आरो बे हारिमुआ गोमालाङोब्लानो बर' हारियाबो गोमालांगोन एबा बर' हारिया सिनायथि थानाय नङा। बर' हारिनि गोमालांनो हमनाय दामनाय देनाय मोसानाय आरो रोजाबनाय बेफोरखौ थुलुंगा होनानै जाखांफु खालामनो थाखाय मोनसे नोजोरखौ लानानै दखरा बर' फरायसा आफादा मावफुदों आरो दिनै बे 30 साननि हारिमुआरि मावबादानि जोबथा हाबाफारिखौ बेखेवनानै होयो बेहेरगामि गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि रुनाल दैमारि बिथाङा। आङो गिबियावनो नोंथांमोननि चेनेलखौ जों साबायखर बावदों। लोगोसे फैबाय थानाय रंजालि बैसागो बेखौ बयनिसिमबो आं साबायखर बावदों। लोगोसे गासैबो बर' हारिया जोंनि जिखिनि माने रंजानाय हाबाफारि बेखौ बयबो जाहाथे आलो गोजोनै रंजा खुसियै मोसानो हायो बेखौ आं बयनिसिमबो माने गोजोन हामलायनाय थाबाय। दा बे समाव जिहेतु जोंनि नैबे भेरगाव हालामाव भेरगाव दखरा बर' फरायसा आफादनि फ्राय थांनाय 15 मार्चनिफ्राय दिनैसिम माने दा मोनसे दानसेनि हाबाफारि लानानै जा माने फोरोंथाइ हाबाफारि लादों बर'नि जाखिनि दामनाय देनाय मोसानाय रोजाबनाय। दा बेयाव आङो जोबोर साबायखर बावनांगोन जायनि थाखाय दिनैनि बे समाव बर' हारिनि माखासे गोमालांनो हमनाय जाखिनि मोसानाय दामनाय देनाय आरो रोजाबनाय बेफोरखौ माने थुलुंगा होनानै जाखांफुं खालामनो थाखाय मोनसे नोजोरखौ लानानै दखरा बर' फरायसा आफादा जे बेखौ मावफुंदों बेनि थाखाय आं जोबोर साबायखर बावदों। आरो लोगोसे बेयाव जाखिनि बादायारि जाखिनि बेयाव बाहागो लागिरि सोलोंनो लानाय बा सोलोंनो फैनाय दामनाय देनाय आरो रोजाबनाय मोसानाय आं बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। माने उन्दै उन्दै गथ'फोराबो माने गावसोरनि माने हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जे मोनसे बिराद गोसो गुदुं दोङो। दा बिनि थाखाय आं बिथांमोनखौ आं साबायखर बावदों। लोगोसे बेयाव खाम दामनाय सिफुं दामनाय आरो सेरजा हुनाय आरो रोजाबनाय बे माने जिथु माने मावफारि हारिमुनि जिखुनु मास मोनसे बेखौ जे माबाय सोलोंनानै गावसोरनि रोंगौथिखौ बा गावसोर जे मोनसे सोलोंना लाबाय बे मोनसे मोजां लैखोन होननानै जों बुंजागोन। जायनि थाखाय मोनसे बर' हारिनिनो बे मोनसे हारिमुवा जोंनि मोनसे सिनस्रि होननानै बुंनांगोन। जाय हारिमुवा गोमालाङोब्ला जोंनि बर' हारिया माने सिनायथि मोननाय नङा बुहुमाव। सुबुं मोसानाय एबा जायखौ जों नंगौ दिनै भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रंजालि बैसागोनि आगोलाव जि बर' माहारिनि आंगो हारिमु बे हारिमुखौ फोसाबनो आरो लोगोसे ओनसोलाव माने रंजालि बैसागो मोसानायखौ माने मोनसे आब्रुथि लाबोनो थाखाय जों भेरगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दान मोनसेनि थाखाय मोसानाय दामनाय आरो लोगोसे सेरजा सिफुंनि जिथु फोरोंथाइ बेखौ जोङो होनाय जादोंमोन। आरो बियो दिनै दान मोनसे माने आबुं जाफैबाय आरो दान मोनसे आबुं जानायनि थाखाय जों दिनै क्लजिं सेरिमनि अर्थात फोजोबनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों मिथिनो हादों जि दान मोनसेयाव गोबां गोसो गुदुं मोसाखावरि लाइमोन सेंग्रा सिख्ला आरो लोगोसे उन्दै उन्दै खुदिया बिथांमोना मोसानायाव जोबोद रोंखा राखा जानो हादों। आरो लोगोसे बेवहाय जोङो खाम दामनाय सिफुं सुनाय आरो सेरजा हुनाय बे मोनथाम आयदाखौ दामनाय आयदायाव फोरोंनाय जादोंमोन। आरो बिनि गेजेरजों जोंनि जिथु जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बा अर्थात माने खुदिया बिथांमोना जायफ्रा गोसो गुदुं दामनाय देनायाव बिथांमोना दान मोनसेनि गेजेरजों माने सोलोंनो हादों। आरो बियो मोनसे जोंनि भेरगाव ओनसोलनि मोनसे मेसेज थांगोन जिहेतु दिनै गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बैसागो मोसानाय बा बर'नि आंगो हारिमुनि दामजु बे दामनायफोरखौ माने दामनो नागारै दिनै माने जोंनि हारिनि आंगो माने हारिमुवा गोमानो थांनाय लेखायै जोङो बे फोरोंथाइखौ होनायजों जोंनि ओनसोलाव मोनसे मेसेजआ थांगोन। आरो बेखौनो लानानै जोङो बे मावबादाखौ होनाय जादोंमोन। आसा खालामदों
देग्लायनि रंजालि बैसागोआ जोबोद मोजाङैनो बारगोन आरो जोंनि गेजेराव अनलायनाय मोनसे लाबोगोन। उन्दै उन्दै खुदिया बिथांमोना गेदेरफोरखौ खुलुमनाय, गेदेरफ्रा उन्दैफोरखौ बोर सानस्रिनाय आरो अनलायनायनि गेजेरजों रंजालि बैसागोआ मोजाङै बारलांगोन। बेखौ आं आफा आनान गसाइनि सेराव आसा खालामो। गोजोनथाव खौरां, नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा? नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन। क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरां भेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन। बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड, 2D साइनबोर्ड, आर्क्राइलिक ट्रफी, SAP पेनेल, नेम प्लेटार्स, रेट्र', रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड, नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन। बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस, आर्क्राइलिक लेटार काटिं, MDF जालि काटिं, लग', ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन।